Hello, जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आंनि मुङा मिस्टार प्रकाश जेरै नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे गोनांथार खोथा फोरमायनो सानदों फाउन्डार अफ एनडिएफबि लिडार अफ एनडिएफबि चेयारमेन अफ एनडिएफबि रन्जन दैमारी सार एबा which also known डक्टर नाब्ला बिथाङा जेलाव दंमोन बिथांखौ जेलनिफ्राय बेल होबाय होनना बुंदों माने हाइकर्टआ बेखौ बेल होबाय स' माखासे सुबुंफोरा बेखौ मोजां खौरां होनना बुंदों बाट आं खोनानो मोननाय मथे बिथांखौ दसे समनि थाखायल' बेल होनाय जादों थामथि बड'लेण्ड एकर्ड जाय एग्रिमेन्ट जागोन बिथांखौबो लाफानानै खालामनाय जागोन होननानै भारत सरकारा माने बेखौ बेल होनाय जादों जाहाथे इयुनाव बा फिउचाराव मोनसे आरोबाव दावराव जाफिना फाउन्डार अफ एनडिएफबि जाय मानसिया बड'लेण्ड स्टेटनि थाखायनो जांख्रिनानै बे मोनसे आफादखौ दानाय जादोंमोन जुदि बिथांखौनो लाफानानै जुदि बड'लेण्ड एग्रिमेन्टआव थामथि बड'लेण्ड एग्रिमेन्टआव जुदि लाफायाब्ला उनावहाय दावराव दावसि आरो जाबावगोन बे बाथ्राखौ साननानै भारत सरकारा गिखांनानै बिथांखौबो दा बे थामथि बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्टआव लाफानाय जागोन आरो बिथांखौ दसे समनि थाखायल'सो बेल होनाय जादों होननानै आं बेखौ खोनानो मोनदों जुदि बे बाथ्राया सैथो देन it is not a happy movement guys मिथिबायना it's not a happy movement बे जुदि सैथोब्ला so guys थामथि बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्टआव जोंनि माखासे गोबां माखासे सुबुंफ्रा गोबां नेनानै दङ माबायदि एसेबां रिजाल्टआ माबायदि जागोन नङा होमबा जोंनि बे थामथि बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्टआव जोंनि आबसुनि माखासे मानसिफ्रा दंहैखायो प्रमद बर' सारमोन आरो एनडिएफबिनि जाय स्प्लिट जाना थांनाय गावस्रालांनाय बिथांमोननि माखासे हानजायाबो दंहैयो दा जोंहा रन्जन दैमारीखौ थांनाय 24 जानुवारियाव बेल होबाय मोनाबिलि समाव हाइकर्टनिफ्राय आरो बिनि उनावहाय दिनै 25 जानुवारि 2020 मायथाइनि दिनै बिथाङा मर्निंआव बिथाङा थांगोन दिल्लीसिम बे थामथि बड'लेण्ड एग्रिमेन्टआव साइन खालामनो थाखाय स' बिराद मोजां खोथा आरो बिराद मोजां खौरां बे जानो हागौ बाट जुदि बिथाङा आं बुंनाया जुदि आं खोनानाया जुदि सैथोब्ला कि दसेनि थाखायल' बे एग्रिमेन्ट सावरायनायावल' बिथांखौ जुदि बेल होदोंबा अब्ला बिराद माने एसेबां माने मोजां खौरां जे जागोन बे नङा मानो होनब्ला बिथांनि जेसेबांखिनि दाय दं बिथांनि दायखौ निमाहा होनाय जायाखै बाट माखासे मोजां खौराङा बेनोखि जोंनि थामथि बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्टआ जासिगोन बावैनो बे जानुवारि दानावनो खोनानो मोनगोन बायदि स' जों नेगासिनो दङ बयबो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ खोनासंनो कि बबेसिम मोनमारगोन जोंनि एरियाया स' बेखौ जों खोनानो बिराद आथुर जागासिनो दं बयबो रायजो राजाफ्रा नङा होमबा स' आं खोनानो मोननाय मथे जोंनि धेमाजिनि माखासे एरियाबो गोग्लैफागोन आं खोनानो मोननाय मथे धेमाजिनि माखासे एरियाबो गोग्लैफागोन स' आं बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों कि सिरि थाथ' बाट मोनसे बाथ्रा प्रतिदिन टाइम निउस जाय चेनेल बिथांनि निउसआ जोंनि बर' हारिनि हेंथायै माखासे गोबां बाथ्रा बुंगासिनो दं बिथांनि निउस जाय प्रतिदिन टाइम जाय निउस चेनेल ना बिथांनि माखासे मानसिफ्रा ओरैबायदि माखासे सुबुंफोरखौ लादों जायफोर बड'लेण्डनि बेरेखा आरो निउसाव बाथ्रा बुंगासिनो दं बर'नि बेरेखायै अबरो माखासे मानसिफोरखौ माने मोनसे माने सोंखारिनायनि थाखाय मोनसे बाथ्रा बाहायगासिनो दङ पावार मोननाय मोनसे बाथ्रा बाहायगासिनो दङ जोंनि एगेन्स्टै मोनसे गेदारिं खालामनायनि मोनसे बाथ्रा बाहायगासिनो दङ स' लोगोफोर बिसोरनि निउसखौ बारा शेयार खालामनाङा प्लिज आं अननानै रिक्वेस्ट खालामो जुदि बयनिसिमबो सहैयोब्ला गोबां माने बाथ्रा सहैयो बाट जेबो नङा इट्स अके नोंथांमोना बाराल' इसेबां हुलुस थुलुस खालामनाङा मोजां जागोन मानो होनबा जोंनि आं बुंखादों लिडारफ्रा मोजांनि थाखायनो बिसोरो एग्रिमेन्टखौ लागोन नङाबा बिसोरो एक्सेप्ट खालामनाय नङा मानो होनबा एसेबां गोबावनिफ्रायनो माने जांख्रिबोनाय आरो दाबिबोनाय स' बेखौ ओरैनो फिसा फिनल'आव बोरै आजावगोन नङा होमबा स' गाइस बेनो बाथ्राया आं दिनै बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि रन्जन दैमारी सारखौ बेल होदों बाट आं खोनानो मोननाय मथे बेखौ दसे समनि बे थामथि बड'लेण्ड एकर्डआव लाफानो थाखायसो होनाय जादों बाट बिनि उनावहाय बिथांखौ जेलाव दोनफिननाय जागोन बिदि बायदिब्ला इट्स नट ए हेपि निउस इट्स नट ए हेपि मुभमेन्ट नङा होमबा स' माखासे डिस्ट्रिक्ट जाय बिटिसि दङ बेखौबो स्प्लिट खालामगोन बायदि माखासे प्रतिदिन टाइम निउसआ माने गावस्रागोन बायदि बेखौ माने निउसआ खोन्थादों नङा होमबा स' बेखौ फोरमायदों स' बेफोरखौ लानानै दावराव जानो नाङा जोंनि लिडारनि खुगानिफ्राय खोनायाब्ला जोंनि बर' हारिनि लिडारनिफ्राय जुदि बे खोथाखौ खोनायाब्ला नोंथांमोना फोथायनो नाङा आं बे बाथ्राखौ बुंदों मिथिबायना जोंहा प्रमद बर' सारमोन दङ जोंहा बि सावरायग्रा सारमोन दं फेरेंगा सारमोन दङ आरो बिनि गेजेराव जोंहा रन्जन दैमारी सार दङ आरो बिनि गेजेराव गोबां जोंहा हाग्रामा महिलारि सार दङ नङा होमबा जोंहा इउपिपिएलनि उरखावग्रा सारमोन दङ बिथांमोना गासिबो खोथाखौनो लानानै माखासे गोनांथि खोथाखौ फोरमायगोन स' बांसिन मेन फकासआ जाहैबाय जोंना दायो जोंना सावरायग्रा सारमोन फेरेंगा सारमोन बाथा सारमोन बिदाय सारमोन आरो बिनि आबसु हाग्रामा सारमोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा
जोंहा इउपिपिएलनि उरखाव गोरासारमोन बिथांमोननिफ्रायनो बे बाथ्राखौ थाबैनो खोनानो मोनगोन आं बेखौ बयबो रायजो राजाफोरखौ वेट खालामथिनो नेनो थिनो आरो बिनि गेजेरावहाय जाय बर' हारिनि जै होननानै खुसि खुसियै दावराव जायालासिनो ओरैसिम मोनथारनांगोन होननानै बुङालासिनो सिरियै थान्दायै खोनासंबाय था बाबाय